बिथाङा बि फेरेंगा मोनसे समनि आन्दलनकारि एनडिएफबिनि गोबाव बोसोर आन्दलन खालामदों आंबो सासे एनडिएफबिमोन आं बिथांखौ लोगो मोनाखै बिथाङा सिजफायरनि उनाव थांदों जियानो हक बिथाङाबो सासे आन्दलनकारि एनडिएफबिनि दैदेनगिरि होननानै जों गनायदों जे बुंदों फरेस्ट रुलार एक्ट 2006नि आयेननि मथे बिथाङा 875 माने फेमिलिनो हानि पट्टा होनो हादों होनना बुङो बे नंखाय रायजो राजाखौ फोलादों बे खामानिखौ जोंहा मासबार समाजनि एमएलए सरन बर' बिथांनि दैदेननायाव जाना थाखानाय मानोना जेब्लानोखि नैबे कभिडनि गेजेरजों आरो इलेक्सन फैबाय रिजाल्ट जानायाव बिथाङा फार्स्ट पेजखौ रानखांबायमोन उनाव सेकेन्ड पेज राननो थादों गासिबो रेडि माने लिस्टफ्रा रेडि जाना थाखानायखौ बिथाङा राननो हायाखैमोन दा बिथाङा सरकाराव फैनाय लोगो लोगो दा बिथाङा बे माने फाट्टा राननायनि बेबस्थाखौ दिनै सरकाराव थानाय लोगो लोगो गाव राननो मोनदों बेल'सो दा बेखौनो बिथांमोना मावदों होननानै बुंदों बे हानि फाट्टा राननाय बेबस्थाखौ बिथांमोना दिनै बे माखासे जायफोर मासबारनि साहा ओनसोलाव थानाय माने बर' सुबुंफोर बिनो हा पाट्टा होनो हायाखै बिथाङा मालाय मावना दोनखानायखौसो बिथांमोना रानहैदों प्रेस मुसाहारिया मोनसे बाथ्राखौबो बुङाखै माने बै बिपिएफनि दैदेनगिरिफोरा जे 15,000 हेक्टर साहा बागान बानायनानै दङ बेखौबो माने फेरेंगानि आखाइ दङ होननानै बुंबानो जाबाय मानोना लाजिनो रोंनांगौ गावसोरो जुदि होग्रामोनब्ला दिनै इउपिपिएल दोलोनि सरकारनि समाव मानो होखो बावैसोनो जोङो आरो होनो थांबावगासिनो दङ बिसोरो रायजोफोरनि सिगाङाव गावसोरखौ क्रेडिट लाबोनो थाखाय दिनै अखा हाखांनानै खफ्रि हमनायनि मोनसे बाहाना खालामनो नागिरगासिनो दङ गतिके मा रावजों बुंबावगोन माखासे राव पलिटिकेल डायलग माने बाथ्रा बुंनोबो बिथाङा आंनिनो मोनसे समनि लोगो मानोना जोङो मोनसे आफादनिनो बिथांमोनाबो दैदेनगिरिमोन जोंबो मोनसे आफादनिनो सोद्रोमामोन गतिके बे बेलायावहाय जोङो मोनसे प्रिन्सिपालजोंनो फैनाय हिसाबै बुंबाय थानो उसुबिदा मोनो खिन्थु सैथोआ मा बेखौथ' रायजो राजाफ्रा मिथिदों गोजोनथाव खौरां बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं मेरिडियान किया मटर्स श'रुमा सा बङाइगाव साफागुरि रड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन